हाय खुलुमबाय आं महेंद्र एडिटर आरो मोटिवेशन स्पीकार फैदिनै जों माइक टाइसननि देरहासार जानो हानाय खान्थिफोरनि बागै एसे सावरायनि गिबियाव माइक टाइसननि सुंद' सिनायथि बिथाङा आमेरिकानि आजिरा मोननाय एबा बारग' बक्सिं गेलेग्रा बिथांनि गिथावना आरो हरखाब गोबारै नुस्लाबहायै सौनो हानाय स्टाइल आरो बक्सिंनि रिंनि सिङाव आरो बायजोआव नोजोर बोथावना खायसे आखु दिन्थिनायनि थाखाय मुंदांखा। बिथांखौ आयरन आरो किं डायनामिकबो बुङो। बिथाङा अरायसमनि देरसिन मान मोननाय हेभिवेट बक्सार। फै दानिया बिथांनि देरहासार मोनजि खान्थिफोरखौ जों नायनो। गिबि खान्थिया जाबाय गाव गोहो गोरा जा। देट मिन्स गावनो गावनि जि खामानि मावनाय गोहो जि बिथाङा गेलेयोमोन नालाय बक्सारमोन नालाय बक्सिं खालामनो हानाय एबा बक्सार जानो हानायाव जिखिनि गोहो नांगौ जिखिनि होथाबनो नांगौ गोहो बेखौ गावनो गाव बानायना लादों। बेबायदिनो जोंबो जिखि मावा मानो बे सायाव जि गोहो नांगौ जायो बेखौ गावनो गावनिफ्रायनो स्ट्रंलि फोथायनाय आरो दिहुनना लानांगोन। नैथियाव होनदों गावखौ बावसोमनो हानाय जा। जि थांखि लादों बिथाङा जेरै बक्सिंखौनो जिउनि प्रफेसनेल एबा बक्सिंखौनो मोजां मोननानै बिथाङा बक्सिंआव देरहासार जानो जि थांखि लादों बेयाव गावखौ जिउयै माहामै बावसोमदोंमोन। जोंबो बेबायदि गावनि जि सायख'नाय गाव जि मावनो इस्सा दं गावनि जि थांखि बे थांखियाव गावखौ बावसोमनांगोन। नोंथाङा जा मावदों बेखौ मोजां मोन। मोजां मोनालासिनो मावबाथ' मोजां जाखानाय नङा। साक्सेसनि लामायाव मोननाय बानाय फैगोन। जेब्ला मोजां मोनो अब्ला बानाय फैया। आरो बेवहाय मोननै बाथ्रा थायो। सोरबाया मोजां मोनखाना खामानिखौ जागायो। मोजां मोननाय खामानिखौनो जागायो। जाय मानसिया मोजां मोननाय थांखिखौ नागिरना मोनखाबाय। गावनि सिंनिफ्राय जि मोजां मोननाय थांखि बेखौ नागिरना मोनखाबाय अब्ला बिथाङा बेखौ मोजां मोननायजों मावो। आरो खायसे थांखि नागिरनानै मोनाखैबा जायखौ मावबाय थादों मोजां मोनाखैबाबो जायखौ मावबाय थादों बेखौ मोजां मोननो जुदि लायो मोजां मोननाय खालामना लायो अब्ला बेवहाय साक्सेस जानो हायो। देरहालायनो हानाय गोहो आरो जेन बे गोहोखौ लानानै जों देरहानो हायो खामानियाव साक्सेस जानो हायो बेबायदि गोहो सोरजिना लानो होदों। बाथियाव होनदों जिउआ जेननायजोंसो जाफुंसार। बे बाथ्राया बिराद इम्परटेन्ट। साफ्रोमबो जिउनि थाखाय इम्परटेन्ट। माब्ला बेखौ नेगेटिभ सानफ्लाङो जे जेनबा जेबोआनो गैला बेबायदि सानना लाफ्लाङो आरो रियेलि साक्सेसनिनो मोनसे स्टेप जेननाया। जेननायनि गेजेराव जेननायनिफ्राय जेब्ला जों सोलोङो आं मानो जेनखो स्टेप बाय स्टेप सोलोंनानै जेब्ला मावफिनो अब्ला देरहासार जाहैखायो। दथियाव होनदो गेजेन जानायखौ मोजाङै हमदां। एसे सेम बाथ्रायानो फ्राम बे आं मानो गेजेन जाखो जाहोना मा खारन मा मावबावनांगोन मा खालामबावनांगोन बेखौ हमदांनो हानांगोन। जेरै इमसनबोथ' जानो हायो बे टेकनिकबोथ' जानो हायो दा बेफोरखौ सालिजारि नायना हमदांना बेनिफ्राय मोजांखौ लानानै खामानि मावोबा बे जाफुंसारहैगोन। बेबायदिनो 7 नाम्बाराव होनदों बिथाङा देरहाहानाय आदब सोरजि। जेरै बिथांनि बक्सिंआव ओरैबायदि स्पिड सौवोमोन बिथाङा ओरैबायदि नुस्लाबलायै बक्सिं होयोमोन माब्लाबा बिथाङा नक आउट खालामनानै फेजेनोमोन अपोनेन्टखौ। बेबायदि बिथांनियाव स्पेसियेल आदब दंमोन माबायदि सौब्ला सासे मानसिखौ नक आउट खालामनो हागोन बेबायदि स्पेसियेल बिथांनियाव आदब एबा आइडिया दंमोन आरो बिदिनो बिथाङा देरहायोमोन। 8थियाव होनदो नोंथांखौ बोलो होग्रा नागिरना ला। थामहिनबा मेन्टर नागिरना लानो होदों जाय एडभाइस होनो हायो
जेननाय समावबो जेन बोरैबा माब्लाबा गोरोन्थि जानाय समावबो जेननांनाय समावबो जाय एडभाइसारा नोंथांखौ हेफाजाब होनो हायो लाइफनि क्रुसियेल टाइमाव जाय एडभाइसारा नोंथांखौ हेफाजाब होनो हायो बेबायदि हेफाजाबगिरिखौ सायख'ना लानो थाखाय बिथाङा बुंदों रियेलि लाइफआव मेन्टर नांगौबो माब्लाबा हमस्लाबयै जाथाय जायोना बे मेन्टरजों सावरायनानै बे जाथायफोरखौ सल्भ खालामलाङो बा जेंनाफोरखौ सल्भ खालामलांनो हायो आरो बेबायदि जि थांखि लादों जिबायदि खामानियाव आवगायदों बेयो बेनिफ्राय एरायलांनाय जाया मावफुंनो हानाय जायो बा बिथाङा बेनिखायनो बोलोफोरा होग्रा नागिरनो होदों आरो थारमाने मेन्टर नागिरनो होदों बेबायदिनो गुथियाव होदो जिउखौ थांखि फारसे लां थांखि थानांगोन आरो बे थांखि फारसे मोनैनि थाखाय मावलांबाय था आरो मावलांबाय थाबाथ' जाहैखायो बेबायदि थांखि फारसे मावलांनो थाखाय जिखि जाया पजिसन जिखि जाया जेंना फैया जिखि जाया सिटुवेसन फैबाबो बे थांखि फारसे जेब्ला थांबाय थागोन सासे मानसिया मावलांबाय थागोन अब्ला बे थांखियाव मोनहैखायो आरो जोबथियावबो बुंदों बिथाङा जा गुबै जाथार बेखौनो जा नागिरदो जा जानो इस्सा दं जा मावनो इस्सा दं बेखौ ओरैबायदि मावथार आरो बेखौ जाफुंहोथार दुनिया मा होनो बे एख' सोमोन्दो गैया गाव जिखौ सानदों मोजांनि थाखाय जिउ मावनानै बे थांखिखौ जाफुंहोथार बे बाथ्राखौ बिथाङा बुङो बिथाङा जोबोद एनार्जेटिक मानसि आरो बिथांनि बेफोरबायदि खान्थिफोरा बिथांखौ बुहुमनि हेभिवेटनि साबसिन गेलेगिरि होननानै आथिखालावबो मुंदांखा जाना थानाय सासे बक्सारगिरि माइक टाइसननि साक्सेसफुलनि जि सावरायनाय बेखिनिखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै इयुननि एपिसडफोराव लोगो मोनगोन खुलुमबाय गोजोन्थों